खुलुमबाय सनाफोर, फिन खनसेबाव दिनैनि गोदान ब्लगाव बरायहरलायबाय। गुड मर्निं। मर्निं ब्लगखौ सेयार खालामलायबाय आरोना। दा टाइमा 8:30 जाबाय। दा टाइमा 8:30 जाबाय। सानाबो जि मोजां ओंखारबाय नै। ओमफ्राय मैगङाव एसे दै सारदों आरोना आङो। बिराद बार बारदोंना मैयाबो, बिराद बार बारगासिनो दं आरोना। बेहाय दुब्लि जायगा नालाय, बे बारानो हब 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 न' सिङाव हाद्रि गुफुंजोबनाय। मैयाबो दिनैबो फुंनिफ्रायनो बारगासिनो दङ। थ' नायलां सनाफोर, दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम। जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ, आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना, अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय। नै आंना मैगङा भिन्दिया एसे अखा मोनस्रोबासो एसे मोजां जासिगोन आरोना। बेथावबो बिबार लाजोब्बाय फिथाइ थायनो। ओरै नै जुंखाम एन्जर लांनाय, एन्जरजों नारा नाथा जानानै थासाबबाय आरोना फांफा फांनै। ओमफ्राय नैबे बानलु गायदों नै। बानलु थागोना थाया, बानलुआबो लांबाय थायोना। फाथोआबो लाङै लाङैनो नै लेरेद थेरेदल'सै। सबाय बिमायाबो मानलाहांबाय। आंनि बैसां होनाया नै सनाफोर, जाब जुब जासाबनो आन्था। जोगोनाराबो नै जि मोजां जाबाय। जोगोनारखौ फिथाइ मोनजायाबाबो बिजौ मोनजाबानो जायो। फाथैयाबो नै आरो बानलु बोरदोनाबो थै रिं रिंबाबो फिथाइ थाइबाय आरोना गाहायाव मेरला। अखा मोनस्रोबावबानो आराम जासिगोन। नैबे सिङाव जोसा बहल, नै जोसा। मैथा बांगाला नै बिथिंनिखौ एन्जरा लाङै लाङै फांसेल' दोनबाय, फाफि एन्जरा। भिन्दिया नै, मैथायाबो दाख्लै जागानै मोनजाबाय, खननै जाखांबाय। फिसाजोआ ओइ नै वाटारमेलन गायदों। ओइ नै नै बियो नैबे दै सारहरनाया नै बियो तरमुस गायदों, रज'जोब्बाय। लेसुआवबो मानला होदां नै। एसे सिलायावबो सानसै, बारानो अयथासार गफंहैजोबो न' सिङावसो। आं दै सारगोरनानै लानि सनाफोर। आं दै सारखांबाय, एबार दैखौ सारखांबाय आरोना आङो। दैखौ सारखांबाय आं, सिलायावबो एसे, बिबार माबायावबो एसे, बिबारफ्रावबो एसे, मैगं बागानाव एसे। ओमफ्राय ओरै साहा लोङाखैमोन नालाय गाइखेर फुदुंना लाबाय नै। सासेया गावलायगासिनो दङ, सासेया आंगुर जादों नै फिसाजोआ। सासेयाथ' स्कुलाव थांबाय, ओमफ्राय सासेया दोनलांनानै फैनानै नै गावलायगासिनो। न'आवबो गावलायनो थोआ, हजोंबो गावलायनो थोआ नै बेनो। बेनोसै आरो बेना खामानिया। फिसाजोखौ दोनलांनानै फैबाथाय पाबजि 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 पाबजिल'सै, पाबजि गेलेलाय। एखमबा ओरैबायदि रागाजों ओंखारोना आङो, फैद' ओंखाम जानोसै होनबाबो पाबजिनि थाखायनो सिखारबो, आधा घन्टा गाहाम नेनांगौ जायो। आं बिदिबाथाय बिराद रागाजों ओंखारो। साहा लोंगोनसै गोथावनो। फिसाजोनि मेगि जाखोन्दाबो दं नै दहायनि। फिसाजो आंना बिदि गोरान एवबासो जायो मेगिखौ, गिसिबाथाय जानो नागिरा। फार्स्टआव एसे चावमिन बायदि बयल खालामनानै लाग्रोनानै बिदि एवनानै होबासो जायो गोरान गोरान, नङाबाथाय जानो बायो। माने आलदा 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 डिजाइननि बानायनानै होबाय थानांगौ बेनो। बारा मोजां जायाखैलै आंना, सेस खालायजोब्बाय दैजिया। फिसाजोजों दाखालि डिलेट खालामनानै होजादों साला, पाबजि गेलेबाय थाग्रा नालाय। दाखालि फार्स्ट फैजेननायावनो डिलेट खालामनानै होजादोंमोन। एडजास्टखौनो जाला, मा जाखोथाय? गेलेबाय थाग्रा नालाय माला माला डिलेट खालामनानै होखो। दे गेलेथ'ला, आं दा गेलेगोन दसे थानानै र'। माइरं सोनि, माइरं जोब्बाय। मन्दिरावबो दोनहैनांगौ माइरङा बैहाय बेहाय लखबगोरदो खुरै नांगौ। बे बोरै नै। सिथिं सिथाथारहाय नै, नुवाखै? बिराद गाज्रि जाबाय सनाया, दुस्थ'आनो लाजाला। गरमखौ लाबोदो। बैलाय खुरै गेलेदे मा दे, नोंनो गेलेदे सना, दे गेले, पाबजि गेलेदो दे। नों माइरं माबा रुनाया? रुनाय नङा बे लकेला। रुनाया जोब्बाय? दङ, नों रुनायखौ जायो। होजोबाबा मानोथो? रुनायखौ नोंनो संनानै होनोसै आं, मालाय रुनायसो जायो। उदैयादि 10 मासनि जाबाय नालाय। जाबाय, जाबाय। औ, बिराद आंगुर जायो जोंना सनाया, आंगुर गोथाव मोनथारो बियो। आलदा जिनिसखौ जाया आरोना, आंगुरखौबा बिराद जागोन बियो। ओंखाम संग्रायाव दोननो माइरं, ओंखाम संग्रायाव एसे, ओमफ्रायो मन्दिराव एसे दोनो आरोना आं माइरंखौ। सब समायथ' एखमबा मन्दिराव हाबनो मोना समाव, बेनिखौनो संनांगौ जायो, एखमबा संब्रबनांगौ जायो नालाय, ओंखायनो आं फाल मोन्दों ओंखाम संग्रायावबो एसे हाननानै दोनखायो आरोना। साहा लोंसै, साया जाबाय नै। नैबे बांसिना आंनि, एसे खमा नोंस्रा गुमिनि। फैद'। हा। थोरखियावसो दोनना लोंनांगौ नै जोंहा नै होसोगासिनो साखौ नुवाखै। होनानै एसे। सिथिं सिथा दोननोनो हाला जेरावबो माने ओरैबादि दुस्थ' जादोंना खर'आनो गरम जाजोबगोन। एबार बिफाजों खारलांसिगोन बियो। बिस्कुट नांगौ। जाया जाया बिस्कुटखौबो जाया साहाजों सोमनानैसो जानो नागिरो बिस्कुटखौबो खम नङा। साहा था लोंखांबाय ओंखामबो जानबाय आरोना सनाफोर ओंखामबो संबाय दालि रुगासिनो दं आङो। सासेया नै उफाय गैया न'आव हमथानानै दोननो हाला ओरैबादि गाबबायल' थायो न' सिङाव थाबाथाय ओंखायनो दसे गेलेथोंसै सान्दुंबो गोसाखा दसे गेलेहोनानै थुखैनोसै न' सिङावनो थानो बायो बियो माने न' बाहेरायावल' गेलेबाय थानो लुबैयो दैजोंल' ओंखायनो दसे गेलेथारथोंसै ओरैबादि दुस्थ'ना भगबान खर'आनो गिदिंजोब्बाय आंना बिफा थांबादि बोरै आङो बेखौदि माबाबावगोन आङो भगबानासो मिथिसिगौ ओरैबादि खस्थ' थार आथिं ओंखारनानै नुवाखै नांस'आ बिदि गेलेनो मोनबाथाय ओइ दुगि अ थावेल गोलैबाय जिरायलायनानै गेलेबाय नै बिदि गेलेनो मोनबाल' माने सिरि थायो बियो। ओंखामाबो मोनबाय आंना आलु एवबाय नै फिसाबो गैया दिनै दालि संबाय ओरै ओंखाम मोनबाय ओरै पापर एवबाय ओरै मा होनोमोनलाय आलु भाजा पापर एवनायाव एवनायखाय बोरैबा गोसोमसोम जाबाय आलु भाजाया। मोनसै नै आलु भाजायाबो आलु भाजा मोनगौमानि आंहा नै तरमुस मैया लाबोदोंमोन नोंस्रा गुमैया आंखौ जाना लागोनसै बेदर जानाय ओंखाम जानायखौल' देखायबाय थायोना फिथाइ सामथाइ जानायखौ देखाया नालाय दिनै फिथाइ सामथाइ जानायखौ देखायसै आरोना एसे बिदि हानानै लाबाय आं गोदै गोदैथार फ्रिजाव दोनदों गुसुनो थान्दा गरमखाय। आंगुराबो गोदैथार लादो। हरनो मोजां जानाय बिदि हाना लादां वाव बोला मोखाङा बोलो सनाना नुदो बोला बोलो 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 नुवाखै एक्टिङा बोलो बोलो बा आलु एवनायावनो बानलु गोरान एवनोसै बाथोन देनो नै। ओंखाम जानोसै सनाफोर नै बोराय बुरै कुलार होदों आरोना ओंखायनो दावरावथार सनाया उन्दुदों नालाय ओंखायनो कुलार होनानै होनायखायसो उन्दुदों आरोना गुसुनो जों बे उन्दुनायावनो जाखानोसै फिसाजोनाबो स्कुल गनाय टाइम जासिगोन नालाय लायनांगौ सासेया जाबाय दिनै जेबो गैया आरोना पापर लाबाय मोननै आलु भाजा बानलु गोरान बाथोना नै ओमफ्राय दालि दालि नै ओंखायनो नोंगुमैजों खाथियाव जाबाय आरोना खहाबनायनि मिरामिस नालाय दिनै बानलुखौसो सोलाग्रोनो लुगैबाय नै। कुलार होनाय ना दावराव खोनाथारदों। रिल्स बानायनायाव बिगुमैखौ एक्टर जानो थिननाया खुसियानो लाजाथारला नंगुमैया नोंसिना बाथोना जायाबा गारनो नाङा ओरैबादि गोथाव जादों बानलु बाथोन। बाथोन मोनबाथाय ओंख्रिखौनो नांलायलाया। फिसाजोआ उन्दुनायखायसो ज' मोनजाबाय नङाबा ज'खौनो मोनजाया फाला फालासो जानांगौ। बानलु बाथोना खर' थिखिनियाव नांहैलायना गोसा। ओंखाम जाखांबाय सनाफोर, ओंखाम जाखांनानै बारान्दायाव दसे जिरायना थाबाय आरोना। बिफाया थांबायबो, ओंखाम जाखांग्रोमोना, टाइमाबो जाखाबायमोन नालाय। फिसाजोखौ लायनो थुखैनांगौ, खर' लोबनो रोङाना हारसिं, खानाया गोलाव जाबाय नालाय। ओरैनोबाथ' हारसिं दुगैयो, ओमफ्राय खर'खौ लोबनो रोंथ'वा आरोखि ना। मोजाङै माबाफ्रा खारनो नागिरा, सेम्पुफ्रानो मोजाङै खारनो नागिरा, गोलाव जाबाय नालाय खानाया। ओंखायनो नेगासिनो दं आङो, मा होनोमोनलाय, खर' लोबनानै होनो स्कुलनि। आरामनो बारा गरम नङा आरोना। मैया बिराद गरममोन, दिनै बारा गरम नङा बोथोरा, बार खोलो खोलो दङ, बार बारदों एसे। थ' नै नै सफैबाय आंना फिसाजोआ, दै सारजोबदों आं नै सिलायाव गोरान जानायखाय। फैबाय आंना सुवामिया फैबाय। फैदो फैदो, हाबफैदो, गोसोम जायो, हाब हाब हाब। आंना सोनिया फैबायथ', मा खर' लोबनांगौ। जोंना बाबाया एक्टर जानोसै नामा? बिबोनांफ्रा एक्टर जानो थिननायखाय ओरैबायदि लाख' हायै खुसि मालाय, मिनि खोमागासिनो दं नै सिरि सिरि। दालाय एक्टरखा नङा आङो। इस, एक्टर जानो थिननायखाय माने खुसियानो लाजाला आरोखि, हाथायानो लोबला।